खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 27 अक्ट'बर 2021 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोदान खामानियाव आखाइ होथ'आब्ला मोजां। सोरजोंबा थगायजानोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। लामा सामायाव सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। गोसोआव दिनै जिंगाया बांगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोनगोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। गुबुनखौ बांद्राय फोथायोब्ला खहा जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ आरो जोबोर खस्थ' मोननांनोबो हागौ। गुबुननि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानाय नङा। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननिफ्राय जेबो आसा खालामैयानो मोजां। समाजाव थार लोगोनि आंखाल जानो हागौ। बहाबा दावबायहैयोब्ला लामा सामायाव सांग्रां जानायनि गोनांथि दङ। सोरबाया लाजि फोनांनो नाजागोन आरो गाज्रि नोजोर होखोमागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गुबुनखौ फोथायनो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। आयाबो बांगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोननो हागौ। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सुखु गोजोनै थानो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। लाइमोनफ्रा गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। बबे मोजां आरो बबे गाज्रि बेखौ सायख'नो रोंगोन। बुद्धिनि एबा सोलोनि आंखाल जानाय नङा।
गोबां मोजां मोजां खाबु फैनो हागौ। मोनफ्रोमबो खाबुखौ लानो रोंगोन आरो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। आयआ बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन आरो लोगो लेवानि आंखाल जानायबो नङा। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुनजों बाख्नाय जानो हागौ। गोसोनि लुबैनाया जाफुंगोन। गोबां रोखोमनि मोजां मोजां खाबु फैनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन आरो बयनिबो अनसायनाय मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। आयआ बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। गोबां खामानि मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि साननायफोरा देबर नांगोन। बहाबा हान्थिनो खाबु मोनगोन। नाथाय खहाबो जानो हागौ। सोरबा आगोलनि गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोननो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो। गोसोनि बोलोआ लोरबां जानो हागौ। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजावबो मान मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। नाथाय अब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सांग्रां जानाया गाहाम। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। बहाबा दावबायहैनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहायाबो मोजाङै थागोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। सोरनिबा अननाय आरो हेफाजाब मोननो हागौ। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा लोगोनि थाखाय जोबोर मोजां खामानि मावनानै होनो हागोन आरो लोगोखौ हेफाजाब होनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै समाजाव गोबां मान मोननो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन आरो बयजोंबो अनसायजागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख
ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन आरो मावफुंनोबो हागोन गोबां खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन समाजाव मान मोनगोन लाइमोनफोरा दिनै मोजां खौरां मोननो हागौ फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना बारा मोजां नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोबां खहाबो जानांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम बहाबा थाङोब्ला दिनै सांग्रां जानाया गाहाम जाब्रबथायनि आसा दङ समाजाव गोबां लोगो लेवा बांनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उरां फारां मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनो हागौ रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन आरो लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना बारा मोजां नङा सुथुरा बांगोन गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन सोरजोंबा रायखुमा जानोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो दा फोरमाय नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिनो हागौ सोरबा लोगोजों एना एनि जानोबो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव दिनै अनलायनाय फैगोन नाथाय गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।